रायजोफोर आरो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आव साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायलायबाय। दा गोबाव समनि उनावसो भिडिअ'आव फैबाय थानाय जादों। नोंथांमोना दुखु दामोन आरो दा दिनै भिडिअ'आव फैबाय थानो हायैखाय आंनि गोबां फलोवार्स बिथांमोना दिनै एंगारलांजोब्बाय आरो दुखु मोननानै। दा जिखुनु जोङो मोजां गाज्रि फंनैसो खोथा सावरायनोसैलाय लोगोफोर आरो रायजो राजाफोर। दा नैबे सोलिबाय थानाय नैबे दानि जुगाव नङा होमबा, प्रमद बन्दु बिथाङा जेसेबांखि मोजां खोथा बुङा आरो गबिन्द बसुमतारिया जेसेबांखि खोथा बुङा, रन्जित बसुमतारि बिथांमोना जेसेबांखि गोदै बुंनानै बर' रायजो राजाफोर फुस्लायनो नाजाया मानो नङा होमब्ला, थगायनो नाजाया मानो, नैबे समाव बिथांमोननि जानानै बा बिथांमोनखौ सापर्ट होनो थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा रावबो ओंखारला सिदा खोथा। दा फैगोन समफ्राव बिथांमोना ओरैबायदि हारसिङै जानो थांगासिनो दं। दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ परिबर्तननि नाम लानायाव नोंमारगौ जामारगोनदां होननानै बिराद सापर्ट खालामदोंमोन आरो रायजो राजाफोर नङा होमबा। नाथाय दिनै बेफोर गासिबो फैमालसो आरो सिमां नङा होमब्ला। दा बिनिखायनो दिनैनि दिनाव बर' रायजो राजाफ्रा बुजिबाय आरो नैबे माखासे समनि उनाव फैगोन समफ्राव बिथांमोना जुदि सरखार सालायनांगौब्ला जोंनि बर' हारिया बिराद गाज्रि हालोरजों जुजिनो बा अबस्थाजों जुजिनो जानजि खाफ्रादो होननानै साननांगोन आरो रायजो राजाफोर। जिहेतु दिनै मोनफानिफ्राय मोनफा दिनै बिटिसिनि जे पावार आरो फांसनफोर दिनै बेफोर गासिबो गोमालांजोब्बाय। दा दिनै बेफोरखौ नुनानैबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै थाइसे थाइनै बा 100-200नि थाखायनो बै पार्टिखौ दिनैहाय मदद होगासिनो दं। दिनै बेसेबां दुखुनांथाव नङा होमब्ला। दिनै बिथांमोना 500,000 2-3,000 10,000खौ जानानै लाइफ टाइम बिथांमोना सोलिबाय थानो हागोन सानदों। खिन्थु फैगोन समादि बेसेबां गाज्रि अबस्थायाव फैगासिनो दं, दिनैसिमबो जोंनि रायजो राजाफ्रा रावबो बुजिनो नाजाया। दा बेखौ साननानै बिराद दुखु नाङो आरो। साननैसोनि सिगां रन्जित बसुमतारि बिथाङा जोंनि लान्था सारखौ गोबां बाथ्रा बुंदों आरो मिडियाफोरनि गेजेराव ओंखारनानै मोननै खर' गोनां जिबौ होनदों आरो बेजों लोगोसे गोबां बाथ्रा बुंदों बिथांमोना BPF पार्टिया जौ जुवाफोरजों दिन थांग्रा, परिस्थितिखौ गाज्रि खालामग्रा, बेफोरबायदि गोबां बाथ्रा बिसिनि गेजेराव मोजांथ' बाथ्रा गैखाया नालाय खोनासंजायै बाथ्राखौ सब समय बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव लाबोयो आरो। नाथाय दिनै बिथांमोननि रोंगौथि बिथांमोननि सिन्था धारनाखौ बै गाज्रि बाथ्रा बुंनायनिफ्रायनो जोंनि रायजो राजाफ्रा सायख'नानै लायो। दिनै बिथांमोना थार लिडार ना थार लिडार नङा बेफोरखौ मोनथियो आरो रायजो राजाफ्रा। दिनै महिलारि सारा मोननै खर' जिबौ गोनांखायनोथ' ओरैबो उन सिगां नुनो हानायखायनोथ' दिनै बिटिसिखौ बिथाङा गोख्रोङै दिनै दैदेनबोदोंमोन। पावारफुल हिसाबै दिनै रायजो राजाफोरनो मा नांगौ होनो हादोंमोन। लामा दालां अफिस कलेज जा दं बिथाङा दिनैहाय लाबोनो हादोंमोन आरो। दा दिनैनि दिनाव जोङो मा नुखो रायजो राजाफोर, जों बेखौसो सिन्था खालामनांगोन। बिथांमोना परिबर्तननि नाम लानानै 4 बोसोर सरखार सालायनायाव बिथांमोना दिनै बबे मोनसे डेभेलप मावखो नङा होमब्ला। दिनै बिथांमोना जाहैबाय अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय आरो। बिथांमोननि जेनाखि राव खोनासंजाया, नाथाय बिथोराव हाबनानै नायोब्ला गासिबो गेसावजोब आरो। बिथांमोननि जेनाखि आसनि होन, दिनैसिम बबे मोनसे आसनिखौ बिथांमोना मावफुंखो नङा होमबा। NDFB जोहोलावफोरखौ लानानै जेनाखि सान्ति सुक्ति लाबोदों, नाथाय बै सान्ति सुक्तिनि गेजेरावबो दिनैसिम सासेबो गवाखिसै। होमबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा माखौ फोथायबावनो नङा होमबा लोगोफोर। दा रन्जित बसुमतारि बिथाङा महिलारि सारखौथ' बुंबाय मोननै खर' गोनां जिबौ नङा होमब्ला। दा दिनैनि दिनाव गावसोरखौ मा होननांगोन रायजो राजाफोर नङा होमबा। गावसोरखौ जोङो बुंनांगोन जिबौ दन्दासो बुंनांगोन जों नङा होमबा। जिबौ दन्दाया बिराद रागाल' दङ,
माने खिन्थु खामानियाव गैया जायखौ खिहरा माने बे जेबो जाया आरो दा बै मा होनो सैमा सोंख्रावग्राफोर बायदि सैमाफ्रा जेसेबां हां हां सोङो माने बैफोर अरनो रोङा माने अखा खोरोमनाया माने हानो रोङा थिग बैफोर बाथ्रा भावखौ जों लाबोनांगोन लोगोफोर नङा होमब्ला दिनै जिबौ दन्दानि पावार लानायखायनोथ' बा जिबौ दन्दानि पावारजों दिनै बिटिआरखौ सलायनायखायनोथ' नङा होमबा रायजो राजाफोर दिनै बिटिआरआ मोनफानिफ्राय मोनफा थाल्ला थाल्ला गुगालांजोब्बाय दिनैहाय हाब्रांफोर गुगानायफोर बायदि दैफोर खुरखानायफोर बायदि दिनै मा दंबावो अब्लाबो बिथांमोना दिनै दङ माने मोजां खामानि मावगासिनो दं बेफोरबायदिल' होनो आरो बिराद डेभेलप मावबाय साख्रि बाख्रि होबाय रायजो राजाफोरनो बेफोरबायदि माने बिराद मोजां बाथ्रा लाबोयो आरो मा रायजो राजाफोर दा बेफोरनिफ्राय दुखुनांथावसिन माथो बाथ्रा दंबावो लोगोफोर नङा होमब्ला दिनै बिथांमोना सावरायनायजोंनो दिनै 4 बोसोरखौ बारग'लांबाय नङा होमबा मावगोन होननानै बिथांमोना दिनैहाय 4 बोसोरखौ दिनै बारग'लांबाय दा नोंथांमोनाबो सिन्था खालामदो रायजो राजाफोर आरो लोगोफोर बिथांमोना दिनै 4 बोसोरावनो दिनै जेबोखौनो मावनो हायाखैब्ला नङा होमब्ला नैबे बोसोरसेयाव बिथांमोना मा खामानि मावबावगोन नङा होमब्ला दिनै बिथांमोना 4 बोसोराव उदै फुगार जाबाय थाखा फैसा खामायबाय नङा होमब्ला बिपिएफ हान्जाखौ दिनै गाज्रि खोथा बुंबोनानै दिनै 4 बोसोर सलायबोबाय नाथाय दिनै बिथांमोना बबे मोनसे खामानिखौ मावफुंखो नङा होमब्ला दा गुबै बाथ्राया बेसो बिथांमोना गोबाव टाइमखौनो जुदि बा गोबाव समखौनो जुदि जेबो मावनो हायाखैब्ला बे गुसुं समाव माखौ मावगोन नङा होमब्ला आरो बिथांमोना मावगोन होननानै दिनै जोबलांबाय एनडिएफबि बिदा फंबायफोरखौबो दिनै बख'गोन होननानै दिनै जोबलांबाय दा इलेक्सन सम सफैनायखायसो बिथांमोना दिनै सोरबा एनडिएफबि बबेबा माखासे डेभेलपनि थाखाय बिराद मोजां बाथ्रा बुंनो फैयो आरो नङा होमबा रायजो राजाफोर दा जिखुनु हक माने जोंहा बिराद गोरोन्थि जालांबाय दा बिनि गेजेरावबो आं खावलायनो लुबैदों बा मिथिनो लुबैदों बिथांमोना दिनै जिबौ दन्दानि पावारखौ लानानै दिनै जेबो खामानि होआखै आरो मा जोंनि बर' रायजो राजा बा बर'नि मोन्थाइफोरखौ दिनै लेथेर फेथेर खालामजोब्बाय बा लासैनो बिथांमोना स्टेटनो हरफिनजोब्बाय बिदिबा जोंनि आन्दलन दाबिनायनि मा लाब जाखो रायजो राजाफोर नङा होमब्ला जोंहा बिराद गोरोन्थि जालांबाय रायजो राजाफोर दिनै पावार गैयैखौनो दिनै पावार गोनां होननानै दिनै मोनफ्रोमबो दिनै लांजाजोब्बाय नङा होमब्ला दिनै मा दंबावो दा दिनै गोबां खैफोद सफैगासिनो दं दा दिनै मोनसेनि उनाव मोनसे लाना थांजोब्बाय दा बेखौ लानानैनो माने मानगोनां माने दावराव देख्रेब सारा माने गोबां बाथ्रा बुंदों दा बिथांनि बाथ्रा बुंनायफोरखौ माने मोजाङै खोनासंनानै ला जोंहा माने बिटिसिआव माने मा गोमानो थांगासिनो दं 6 सिडुलनि पावारा दिनै मा जालांनो नागिरगासिनो दं बेखौ लानानै दिनै माने दावराव देख्रेब सारा गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोनाबो बै बाथ्राफोरखौ माने मोजाङै खोनासंनानै नायोबा थारैनो माने बिथरि बाथ्राफोरखौ मोनथिगोन होननानै आं सानो रायजो राजाफोर बिटिसिआव दिनै आसाम गभर्नमेन्टआ मारै हस्तक्षेप खालामखो मानो हाबफैखो बाथ्रा बे आसामाव नोंसोर थायोमोनब्ला आसामाव नोंसोर मा डिसिसन लायोब्ला नोंसोर माखौ दाफाम जादों माखौ सोलायनो लादों माबे ब्लकखौ नोंसोरो रिकनस्टिटिउट खालामनो लादों बे नोंसिनि बाथ्रा आसामनि बाथ्रा जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु बिटिसिआव बिटिसि ब्लकखौ रिकनस्टिटिउट खालामनो नागिरनाय बे इलिगेल आरो बे माने बिटिसिनि 6 सिडुल प्रभिजननि बे एनटिपि बे एगेन्स्ट द प्रभिजन्स अफ 6 सिडुल दा बेखौनो गनायथाव जानो हाया बेजों जोंनि बिटिसिनि आयेनखौ सिफायनाय जादों दा जों बयबो मिथिगौ जे बिटिसिआ माने 6 सिडुल दानाय आरो बे लेजिस्लेटिभ एडमिनिस्ट्रेटिभ पावार दंखायो आरो जों गासै 40 साबजेक्ट्स जायनाखि जोंनो हरदों बे 40 साबजेक्ट्सखौ जोंनो मावफुंनो थाखाय जोंनो माने एजुकेटिभ जोंनो हरदों एडमिनिस्ट्रेटिभ जोंनो हरदों आरो लोगोसे लेजिस्लेसनबो जोंनो हरदों आरो लोगोसे बे 40 साबजेक्टखौ जों मावनो थाखाय जोंनो फान्डबो जों हरदों गभर्नमेन्टआ बिटिसिआव जायनाखि फान्ड हरदों बेखौ बिटिसिआ गावनो गोसोबायदि बाहायनो हायो बेबायदि दं आरो लोगोसे बिटिसिआव जायनाखि माबा पलिसि लानांगौब्ला माबा मोनसे आयेन बानायनांगौब्ला बिटिसिआ गावसोरनो खालामनो हायो दा बे खेथ्रआव दिनै जुदि प्रयजन जुदि जादोंब्ला बिटिसिआव ब्लकफोरखौ दाफामनायनि दा बिटिसिआ लागोन बेखौ बिटिसिआ पलिसि लादों खिन्थु दिनै बिटिसिखौ इगनर खालामनानै बिटिसिखौ बाइपास खालामनानै दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बे रोखोम अर्डार बाय दा बे 6 सिडुला बायबाय होनना बेखौ प्रमान होनाय जायो माने 6 सिडुला गैला माने दानि बे बिटिसिआ नामावल' बिटिसिसै बे माने प्रेक्टिकेलि
बे दा आसाम गभर्नमेन्टजों सासन खालामजानाय रुल खालामजानाय बे बिटिसि जाबाय बे नैबे ग्लारिं एग्जाम्पल बे नैबे अर्डारानो ग्लारिं एग्जाम्पल आरोखि उदाहरन बे दा बेखौ जोंनि लिडारफ्रा गोथौयै साननांगोन जों बेखौ दिनै अपज खालामनांगोन दा दिनै बेयाव हरनाय बादिब्ला जों दिनै बिटिसि एरियायाव माने आसाम बादिनो जोंनोबो गार्जेन मिनिस्टार जों हरदों बिटिसि एरियायावबो गार्जेन मिनिस्टार हरदों दा जोंनो क'क्राझार आरो चिराङाव जोंनो इउसि ब्रह्मखौ जोंनो हरदों उरखावग्रा ब्रह्मआ जाहैबाय बे चिरां आरो क'क्राझारनि माने गार्जेन मन्थ्रि आरोखि बेखौ नायगोन बियो दा आसाम गभर्नमेन्टनि बे इउसि ब्रह्म मन्थ्रिया बोरै बिटिसिआवसो गार्जेन मन्थ्रि जाबाय खोमालाय अब्ला बिटिसिनि बे माने इएमटिएमफ्रा जेबो फाव गैला नामा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेबो फाव गैला नामा बिटिसिआ बुंनांगौ जेबो गैला नामा बिटिसिआ पावारा बहा थांखो दा मोनसे बिराद कुइसन बे जोंनि थाखाय बिराद चेलेन्ज बे जोंनि 6 सिडुल बिटिसिखौ लाखिनायनि दा दिनै बिनि बादैबो जोंना माने माबाखौ बाक्सा आरो तामुलपुराव हरबाय जयन्त मल्ल बरुवा दा जयन्त मल्ल बरुवाखौ बाक्सा तामुलपुराव हरबाय डाइरेक्टलि नायदों जयन्त मल्ल बरुवा दा दिनै जोंना क'क्राझार चिराङाव उरखावग्रा ब्रह्मखौ हरनायखाय उरखावग्रा ब्रह्म बिराद रंजानांगौ खुसि जानांगौ बा बिनि सांग' फांग'फ्रा बेजों थाबायग्रा पार्टि मानसिफ्रा बर' मानसिखाय बिराद फुरथि मोननांगौ खिन्थु नों बर' मानसि हरदों होननानै बोरै फुरथि मोनो नोङो बर' मानसिया थाबाय थानाय नङा गावबा उरखावग्रा ब्रह्म गैयाब्ला सोराव फैगोन आरो स्टेट गभर्नमेन्ट नों मानो हरदों फालाय नों बर' जा मा जा नों ट्राइबेल जा जों खोथा गैया बेयाव माने माबाया रुल खालाम मोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय खुनु मन्थ्रि फैयोना बेयाव जोंनो जों सासन खालामनांगौ जोंनि गभर्नमेन्ट बियो जोंनि माने ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे बिटिसिआ जोंसो सासन खालामगोन बेखौ जोंनि अबेबा स्टेट गभर्नमेन्टनि मन्थ्रिया फैनानै जोंखौ सासन खालामनो हाया दा बे दिनै उरखावग्रा ब्रह्मआ थानायाव खुसि जाबाय खिन्थु मायाव जयन्त मल्ल बरुवाखौ बाक्सा तामुलपुराव हरबाय मा जागोन बियो गोसोबादि दिनै सालायनोसैबालाय दा थांदो बिनि खिथु दागिनदो जोंनि इएमफ्रा जेबो खामानि गैला दा बेफोर आरो लोगोसे नों उदालगुरि हरदों माने पीयूष हाजरिका उदालगुरिनि माने गार्जेन मन्थ्रिया जाहैबाय पीयूष हाजरिका मा थाखो जोंनि बिटिसिआव दिनै आसाम गभर्नमेन्टजों सासन खालामजोब्ला बिटिसिआ सेस दा जों दिनै बे बाथ्राखौ बुंगासिनो दं दिनै बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव दिनै बिटिसिआ जोबगासिनो दं फोजोबनो लाबाय जों बे बाथ्राखौ बुंगासिनो दं जोंनि खिन्थु दैदेनगिरिफ्रा दिनै बुजिया सोमजिया बिटिआरानो बिराद गिदिर बिटिसिआ जोब्बाय जादों बिटिसिआ बोरै जोबनांगौ बिटिसिआ 6 सिडुलजों दानाय पार्लियामेन्टआव बेखौ आयेन पास खालामनानै लाबोनाय बियो नों बिनि दारि खमाखौबो नों सोलाय हाया बिटिसि दारि खमाखौ नों बोरै बिटिसिआ जोबनांगौ नोंनि बिटिसिआ जोबनाय मिन्स नोङो नोंनि 6 सिडुला जोब्बाय नों बिटिआर लाबोनाय मिन्स नोंहा खुनु बेयाव जेबो गैया बिटिआराव नोंहा खुनु माने आयेनजों नों बे बिटिआरखौ माने बानायनाय जायाखै इन्डियान कन्स्टिटिउसननि खुनु प्रभिजनजों बे बिटिआरखौ बानायनाय जायाखै गथे बे बिटिआर माने नों बिटिसिखौ सेस खालामबाय बिटिसि सेस जाबाय माने 6 सिडुला जोब्बाय दा बेखायनो नैबे जायनाखि जे अर्डार जादों बे अर्डारा खोब दुखुनांथाव जों बेखौ निन्दा खालामो आरो बेखौ जों अपज खालामो स्ट्रंलि आरो बेखौ जों बयबो आफादफ्राव अपज खालामनांगोन आरो बिसेस करि प्रमद बर'मोना दिनै बेयाव माने गभर्नमेन्टनि सामसा जानानै थानो नाङा बेयाव बिसोर माने बिजेपिनि मोनसे एलाइट मोनसे सरकार होननानै जे जातिनि बे अलखद टाइमाव जातिनि सेन्टिमेन्टखौ बादनानै बे पावारखौ लाखिनो थाखायल' सिन्था खालामब्ला बे अफिसार नाङै खिन्थु जातिनि बे बिटिसिआ हाजार हाजार बर' फिसानि थैनि बिनिमयाव थै बावनानै दानाय बिटिसि बेखौ जुदि जों दिनै सिफायनांगौब्ला सावनांगोन हारि सावनांगोन दिनै बे दायो खथ' मानसि थैबाय खथ' माने बिधवा जाबाय रान्दि जाबाय खथ' माने मावग्रा फिसा जाबाय दा दिनै बेफोरनि अफिसाबो मानो नाङा नांगोन निसय नांगोन दा दिनै बेनि थाखाय दिनै बे जे बिटिसिखौ सिफायनांदों बेखौ जाहाथे होबथायो आं बेखौ खावलायो प्रथम बिटिसिनि जेनाखि अथ'रिटिफोर बिसोर बेखौ होबथानांगौ आरो जोंनि आफादफोर जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद दं बिसोरबो दिनै गभर्नमेन्टनि बे सामसा जानानै थागासिनो दिनै जों जानबोयो गभर्नमेन्ट एवारनेस खालामनायखौ दोननानै गभर्नमेन्टखौ दिनै नारसिननांगौ बेखौ खालामना आरो दिनै बर'नि जेसेबां आफाद दं ओंखारनांगौ बे मोनसे थैनाय थांनाय बाथ्रा बे हारिनि एक्जिस्टेन्सनि बाथ्रा बेखौ माने आवगायबोनांगौ जोंनि एमएलएफ्रा बुंनांगौ एमएलएफ्रा फाथांखो मानो सिरि बेथ' 30 थारिखआवनो अर्डार नाय बियो 30 थारिखआव अर्डारखौ बिसोर मोनाखै नामा दिनै मानो फंसे खोथा बुंजाया जोंनि एमएलएफ्रा बोरै फाथांखो हले 3 सेप्तेम्बराव अर्डार नैबे नै बावथाराखै एखेबारे सेन्टार दा जोंनि एमएलएफ्रा जुदि जेबो बुङाब्ला सिरि थायोब्ला मानो थाखाय एमएलए नोंसोरो मानो थाखाय नोंखौ रायजो राजाफ्रा एखेबारे बिराद माने खस्थ' खालामनानै भट होनानै देरहादों मानो बुङाखै आं बिनि गेजेरावनो आङो दिनै बिश्वजित दैमारिखौ धन्यबाद लुबैयो बिथाङा सासे स्पिकार माने कन्स्टिटिउसनेल मोनसे पार्सन बियो कन्स्टिटिउसनेल दा बेबायदि मानसियाबो दिनै जेबो बुंनो मोन्थाय गैयाब्लाबो खिन्थु बियो गावनि माबाखौ सियारखौ एसे दोनथुमनानै बियो दिनै जाथि सेन्टिमेन्टखौ दानानै दिनै स्टेट गभर्नमेन्टनो मोनसे चिफ मिनिस्टारनि सिटि लिरदों बिनि सिटिखौ जों मोनबाय माने बिश्वजित दैमारिया चिफ मिनिस्टारनि सिटि लिरदों जे बे रोखोम खालामोब्ला माने 6 सिडुलनि प्रभिजनखौ सिफायनाय जागोन आरो बे 6 सिडुलनि प्रभिजनखौ सिफायबा अननाय जागोन बिदि खालामोब्ला
बे बिटिसिआ गावनो रुल खालामगोन जुदि नांगौब्ला गावसोर माने ब्लक लेभेल माबायाव दागोन गावसोरनो बेखौ बे लिरना होदों आरो मोजां जादों आं बेखौ धन्यबाद होयो आरो बेबायदि स्पिरिटजों ओंखारबो सोलों जों लिडारफ्रा ओरैनो देवानि खालामबाय थानानै लाब गैया बे पार्टियाव हाबलाय बे पार्टियाव हाबलाय नांलायबाय थानाय गावजों गाव हाखा खुन्दा गाज्रि बाथ्रा बुंनाय मोनसे मोजां बाथ्रा गैयै बेबायदि अगियान मानसिफोरखौ जों दिनै खोनासंनो बाथ्राबाय बेफोरखौ बुं बेफोर थरखौ जा मानो माने बिदि अर्डार होदों आसाम गभर्नमेन्टआ बेखौ बुं दिनै रायना आसाम गभर्नमेन्टखौ जोंखौ दिनै एथ' गाज्रि खोथा रायो जाय जाथिनि खोथा बुंग्राखौसो उल्था बिराद गाज्रि खोथा बुङो खिन्थु दिनै बेबायदि एथ' गाज्रि अर्डार होबाय बेखौ बुंनो थाखायबा दिनै खुगा गैया